যত মিডিয়া না আনি চবানি চিবাই তেই চিনি জনগণ চিনি ত্রিপুরা হানি হাস্তেনি বড় রক যত না আনি পুলা চবানি চিবাই थांनाय 23 तारिखआव जे हार चंदन चैटार्जी चिनी हानि बुबाग्रानि बिरुद्धे दिल्ली अंथन शिलचरनि बरक आसामनि बरक त्रिपुराव जों जाति उपजातिनि बिथिङाव मिलन जों बास खायदों एवं त्रिपुरानि बिरुद्धे सानानि कोनो কক शिखरै किन्तु जेभाबे महाराजनि बिरुद्धे सामान्य अर्थ न त्रिपुरानि समग्र मुया सानायनि बिरुद्धे सावो अबनि जवाब आं सावो आं व्यक्तिगत सावो आं अनंत देवबर्मा अबनि जवाब त्रिपुरा हाव फायै अबनि जवाब संशोधन खाय थांना नांनाय अब नों दिल्ली तंबाय या नों आसामाव तंबाय त्रिपुरानि जातिनि ऐक्य जिनिस नों नष्ट खायनाय माने आबनि समस्त जवाब नों त्रिपुरा हानि बरं नों सायमारिनाय अबनि बागै ए त्रिपुरा हानि मुया जानाय रक जों जेते 19 जाति तंनाय ए 19 जातिनि थै कुतुक बायदि थै करम खायदि जों फायदि राजानि बिरुद्धे सामानि अबनि जवाब चंदन चैटार्जी थानि जों आदाय खायना नांनाय अबनि बागै ऐक्य अंगनान बागै राजानि बिरुद्धे जे कक सामानि आबनि ऐक्य अंगनान बागै जत बरं आनि कबं तंनाय त्रिपुरा हानि बरं आनि कबं तंनाय जों चिनी जाति चिनी हानो जेभाबे जों काहाम करंखाय दं माने ए काहाम करनो आसामनि बरक ए चंदन चैटार्जी आसामनि बरक ध्वंस खायनायका हामलाय दंमानो ध्वंस खायनायका अबनि ध्वंसन जवाब रिना नायब जवाबनि बागै आं जत्त लुकुरां थानि आनि कबंमुं नर फाइबायदि सिक्ला रक फाइबायदि जाति रक फाइबायदि ए राजानि बिरुद्धे सामान्य अर्थ चिनी हानि बिरुद्धे चिनी हानि ऐक्य जिनिस सुगमायदि माने अबनि बागै आं जत्त बरंनि थानि आनि कबं नारगै ए कक थाइनि सामानि अरन मथाका जत्त ना हामबाय जत्त बरं ऐक्य अंगै फाइटन हिनै आनि कक बाय जत्त ना आं आनि कबं नारगै आनि कक न अरन मथाका हामबाय।